साबायखर जोंनि दिनैनि आरज माने सेरजा दामनायखौ दोनथ'नाय जाबाय। आङो नेक्स्ट एपिसोडआव फैगोन कामरुप जिल्लानि मुंदांखा सिफुं दामगिरि बिथाङा खामबो दामो बायदिसिना खेराइ बादालि जायखिजाया मेल मिथिं जायोबा कामरुपआव बिथाङा दैदेनो। बिथांनि मुङा रातिराम स्वर्गियारि, बिथाङा रातिराम बर' बिथाङा फैगासिनो। नोंथांमोना बिथांनि एपिसोडखौ गाबोन नुनो मोनगोन आरो बेखौ दाहाय नुनो मोनगोन दै। बिदिब्ला खुलुमहरनाय जाबाय बयबो। जय आफा बोराइ बाथौनि।
नै दा जोङो रातिराम बर' सारनिफ्राय दोंसे सिफुंनि देंखो खोनासंनोसै, बिनिफ्राय जोङो खनसे सम दे लालांनोसै।
साबायखर नोंथांमोना सिफुं दामनाय सेरजा दामनाय खाम दामनाय खोनानो मोनबाय लोगोसे आदा रातिराम बर'जों बाथौ धोरोमनि सोमोन्दै एसे सावरायबाय थ' सम जानानै फैबाय जों बिदिब्ला सार बिदाय लालायनोसै जय बर' हारिनि जय